हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव मैया जोंहा मक टेस्ट जादोंमोन बा सोलिगासिनो दङ दासान्दि नोंथांमोना गोबां भट खालामदों आरो बेयाव मेक्सिमाम फेल एबा रं जादों एन्सारा आहम डाइनास्टिनि सायाव दा आहम डाइनास्टिया फैखाथारो आसामनि जबाव एग्जामाव जेरै ग्रेड 3 लेभेलाव ग्रेड 4 लेभेलाव दायो गोबां एग्जाम लिरनो गोनां दङ आरो बे एग्जामा मेनिफ्रायनो सोलिबाय थानानै जुलाइसिम सोलिगोन आरो नोंथांमोना जुलाइयावनो साख्रिखौ मोननाय जागोन ग्रेड 3 ग्रेड 4 आव आरो बड' पेपारजोंनो एग्जामखौ होनो मोनगोन नाथाय बाथ्राया जाबाय जोंहा हिस्टरि फैनाय लोगो लोगो आसाम हिस्टरियाव गोबां बिहोमा दङनो बेनो जाबाय आहमफोरा थ' आहमफोरानो बांसिन बिहोमा दङखाय बिथांमोननि सायाव कुइसना फैबाय थाखायो आसाम जिकेआव बा आसाम हिस्टरियाव दा बेखायनो आं बेसिक 1 एबा पार्ट 1 लाबोग्रोबाय जेराव जायफ्रा कनसेप्ट क्लियार जायाखै थ' नोंथांमोना बेसिकनिफ्राय नायग्रोनांगोन स्टार्टिंनिफ्राय नायग्रोनांगोन होमबासो एन्सारखौ होनो हागोन दा मैया गोबां गोरोन्थि खालामदोंमोन मक टेस्ट लाइभ लानायाव थ' नोंथांमोना जायफ्रा राइट एन्सार हरदों थ' नोंथांमोना मोजांखौनो हरदों आरो जायफ्रा रं जादोंमोन स' नोंथांमोना दिनै बेयाव नायना लादो जे माब्रै जास्ट बेयाव आङो माखासे स्टार्टिंनिफ्रायल' होगोन बिनिफ्राय नेक्स्टआव पार्ट 2 3 जों लाबोबाय थागोन आहम डाइनास्टिनि सायाव अके मानोना एग्जामा फैगासिनो दङ दा बाथ्राया जाबाय बर'नि पेपार थागोन ना थाया थागोन बर' पेपार थागोन नोंथांमोना मोनगोन आरो लोगोसे बर' बुक्स थागोन ना थाया होनना बुंदोंमोन दा बर' बुक्सखौहाय नागिरना मोननाय जायाखै दंबो जानो हागौ बाट आं मोननाय जायाखै स' नोंथांमोना कमेन्ट्सआव खालामबानो जाबाय आसाम हिस्टरिनि सायाव दे बिदिब्ला जोङो पिडिएफ फाइलखौ नायनोसै नोंथांमोना नैबे पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरो लास्टआव माखासे कुइसन दङ स' नोंथांमोना बेखौहाय हरबानो जाबाय अके दा गोबाव खालामा जों बेयाव आहम डाइनास्टिनि बागै बा किंडम्सनि बागै जों बेयाव रायलायग्रोगोन जोङो पार्ट 1 बेसिक दै बियो एकदम बेनिफ्रायनो स्टार्टिं जायो होमबासो जोङो हागोन दा आहम डाइनास्टि आहम खुंथाय एबा राजाफोरनि बेयाव बुंनाय जादों आं जास्ट बेयाव सुकाफानिल' लाबोदों बिनिफ्राय बिनि फिसालासिम लाबोदों बिनिफ्राय नेक्स्टआव जोंहा सुदांफा सुहुंमुं सुक्लिमुं फैबाय थागोन दा लोगोफोर जोंनि बे सुकाफानिया जागायजेननाय पिरियडआ बेनो जाबाय 1228 निफ्राय 1268 एबा 1228 निफ्राय 1268 सिम सुकाफानि खुंथाय समा दा बिदिब्ला आहम डाइनास्टिनि फाउन्डार एबा गायसनगिरिया जादोंनो सुकाफा थ' लोगोफोर आहम डाइनास्टिनि खुंथायगिरिनि गायसनगिरिया सोर होनोब्ला नोंथांमोना बुंनांगोन सुकाफा आरो सुकाफानि रियेल नामा मामोननो बेनो जाबाय सावलुं सुकाफा थ' सावलुं सुकाफा आरो बेखौ मिथिनाय जायोमोन सिउकाफा होननाबो बेखौहाय मिथिनाय जायोमोन अके थ' सिउकाफा होननाबो बिथांखौहाय मिथिनाय जायोमोन दा कुइसना ओरैबायदि फैगोन आहम डाइनास्टिनि खुंथायगिरिनि गायसनगिरिया सोरमोन होनोब्ला स' नोंथांमोना अप्सनाव मोनोबा सुकाफा एबा सावलुं सुकाफाबो मोननो हागौ बा सिउकाफाबो मोननो हागौ अब्ला नोंथांमोना बुंनांगोन मानोना सुकाफाखौनो सावलुं सुकाफा होनो आरो लोगोसे सिउकाफाबो होननाय जायो थ' बे क्लियार जाबाय आं सानो नोंथांमोना आरो बिथाङा बबेयाव जोनोम जादोंमोन अके एबा बबेनिफ्राय फैदोंमोन बा बिनि बिमा बिफा डिटेल्सआ सोर होनोब्ला बिनि जोनोम जायगाया जाबाय मं माव अके थ' बियो मं मावआव जोनोम जादोंमोन मं मावआव आरो बे मं मावआ बबेयाव दंनो बेनो जाबाय इउनियन एबा चीन हादराव दङमोन गोदोनि चीन हादराव दंमोन आरो बे इउनियन होननाय जायगायाव बियो मं मावआव जोनोम जादोंमोन आरो बे डेटआ जाबाय नै नोंथांमोना इयारा जाबाय 1189 आव बियो जोनोम जादोंमोन मं माव होननाय जायगायाव अके दा सोंगोन कुइसनाव सुकाफाया बबेयाव जोनोम जादोंमन होनोब्ला आरो मालाबा सोंनांगौ इयारखौ सोंनांगौ 1189 आव मं माव होननाय जायगायाव बियो जोनोम जादोंमोन आरो बिनि बिफाया एबा फादारा सोरनो बिनि पेरेन्टसफ्रा नायोब्ला जों मोनदों स' नामा एसे गोरा जायो मानोना चाइनिस टाइप नालाय थ' बिनि बिफाया जाबाय सावसां निउ अके सावसां निउ बिनि बिफाया बिनिफ्राय बिमाया जाबाय ब्लेक काम सेन अके बिमाया ब्लेक काम सेन आरो बिसि दंमोन बेहा बिसिया जाबाय आइमे चावले अके नोंथांमोना नुनो मोनदों आइमे चावले थ' बेखौहाय आं इंलिसनि लिरासै बर'निनो गासैखौ लिरजोब्बाय स' नोंथांमोना जाहाथे कारेक्सन खालामनानै लायो जायफ्रानोखि एसे उसुबिदा मोनदों बर'आव थ' बे बिनि डिटेल्स बिनि सिनायथि बियो बिनि इन्ट्र' थ' बेखौ जों मिथिग्रोबाय नङा होमबा थ' बिनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय नेक्स्टआव नांगौना नाङा भिडिअ आरो माबायदि जादों जिकेआ बेयाव आर्टिकेला थ' नोंथांमोना बेखौहाय कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय दाथ' जों मिथिबाय लोगोफोर सुकाफाया मं माव होननाय जायगायाव जोनोम जादोंमोन नाथाय बे मं मावखौ माब्ला नागारनानै आसामाव फैखो बिनि सायावबो कुइसन जायो अके सुकाफाया मं मावखौहाय माब्ला नागारदोंमोननो बेनो जाबाय सुकाफाया मं माव नागारना फैदोंमोन 1215 मायथाइयाव अके 1215 मायथाइयाव बियो नागारदोंमोन मं मावखौ आरो बे फैदोंमोन डाइरेक्ट
इन्डियायाव फैनानै बियो जेनेबा हमना ला नागा हाजो पाटकाई हाजो बारबोनानै फैदोंमोन नामरुप होननाय जायगायाव आसामाव फैदोंमोन बियो 1228 मायथाइयाव बियो आसामाव हाबफैदोंमोन अके थ' आसामाव हाबफैनानै बियो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावदोंमोन गावनि फोलेरफोरखौ लाबोफानानै गावनि हानजाखौ फोलेरखौ लाबोफानानै बियो नामरुपाव डाइरेक्ट फैदोंमोन 1228 मायथाइयाव आसामाव हाबफैदोंमोन बियो अके थ' सोंगोन कुइसना जे सुकाफाया माब्ला आसामाव एबा नामरुपाव हाबफैदोंमोन होनोब्ला थ' 1228 मायथाइयाव 1228 मायथाइयाव बियो आसामाव एन्टार खालामदोंमोन अके पाटकाई हाजो बारबोनानै नागा हाजो बारबोनानै बियो 1228आव बियो आसामाव हाबफैदोंमोन आरो आसामाव हाबफैना मा खामानि मावदोंमोन बियो दा बे जाबाय आहम खुंथायनि राजा नालाय गायसनगिरि नालाय बियो आसामाव फैनानै गोबां खामानि मावफैदोंमोन आबाद मावदोंमोन गुबुन गुबुन लकेलनि मानसिफोरजों बियो गोरोबनानै खामानि मावदोंमोन गोबां बिथिङाव बियो खामानि मावदोंमोन आरोना आरो लोगोसे गोबां बिजनेसबो बा हमना ला रायजो सालायनोब्ला रायजो खुंनोब्ला गोबां खामानि मावनांगौ जायो सासे राजाया गावनि फोलेरखौ फेहेरनो थाखाय ना थ' बेखायनो बियो गोबां खामानि मावदों गावनि बिथिङाव आरो गावनि समावहाय आरो बेखायनो बेखौ लकेलनि मानसिफोरा बराहिनि मानसिफोरा बेखौ बराहि आरो मरानफोरा बेखौ मा होनदोंमोन ना हासाम थ' हासाम होनना बुंदोंमोन कुइसना ओरैबायदि सोंगोन आरो जे आहम खुंथायाव हासाम होनना सोरखौ बुंनाय जायो हासाम एबा हासाम सोरखौ बुंनाय जायो होनोब्ला सुकाफाखौ बुंनाय जायो अके मानोना बे लकेलनि मानसिफोरजों गोबां एडजास्ट जायोमोन गोरोबनानै खामानि मावनो हादोंमोन जायनि थाखाय बेखौ बराहि एबा मरानफोरा बुंदोंमोन हासाम होननानै बुंदोंमोन आरो लोगोसे सुकाफाया गावनि हेंथाय सोरबा गसंथेयोब्ला गोख्रों राहा लायोमोन आरो साजाबो होयोमोन माने गोबां गोरोबोमोन आरो लोगोसे गोहोगोरा नालाय साजाबो होयोमोन आरो गावनि हेंथाय सोरबा थाङोब्ला साजाबो होयोमोन सुकाफाया माने गोबां बिथिङावनो आखा फाखा आरो लोगोसे साक्सेसमोन बियो सुकाफाया आरो बेनो जाबाय आहम खुंथायनि फाउन्डार एबा गायसनगिरिया जाबाय सुकाफा अके सोंनो हागौ थ' लोगोफोर आं बेयाव बुंनाया बेनो बेसिकआ नोंथांमोना कनसेप्ट क्लियार जाग्रोनांगोन होमबासो जोङो एग्जामाव जों पास खालामनो हागोन बेबायदि कुइसन फैयोब्ला दा सोंगोन हासाम होनना सोरखौ बुंनाय जादोंमोन आहम खुंथायाव होनोब्ला गोबां अपसन थागोन जेरै सुदांफा सुक्लेमुं ना सुकाफा थागोन थ' बेनि राइट एन्सारा जागोन सुकाफा अके सुकाफा स' दानिया लोगोफोर बेथ' जाबाय आसामाव फैबाय बियो 1228 मायथाइयाव फैबाय नङा होमबा दानिया रायजो खुंदोंमोन ना बियो राजथावनिथ' नांगौ नङा होमबा आरो बे राजथावनिखौ बबेयाव लांदोंमोन नै बियो बबेयाव खालामदोंमोन होनोब्ला 1253 मायथाइयाव 1253 मायथाइयाव बियो गावनि रायजो राजथावनिखौ गायसनदोंमोन बेनो जाबाय सराइदेउआव अके सराइदेउआव राजथावनि बियो फसंदोंमोन बा गायसनदोंमोन आरो 1253 मायथाइयाव 1253 मायथाइयाव बियो सराइदेउआवहाय रायजोनि राजथावनिखौ गायसनदोंमोन आरो बेयावनो गोबां बोसोर बियो रायजो खुंदोंमोन आरो लोगोसे गोबांबो आबाद मावदोंमोन बेनो जाबाय बुरहिदिहिं दैमानि सेराव बियो आबाद मावदोंमोन मानोना बेयाव गोबां रोखोमनि आबाद जायोमोन आरो लोगोफोर थ' बेयाव माने बिथाङा खेथि मावदोंमोन आरोना खेथि मावदोंमोन बेयावनो गोबां बोसोर बियो आहम डाइनेस्टियाव गोबां बोसोर रायजो खुंदोंमोन आरो लोगोफोर 1200 नोंथांमोना 28निफ्राय 1200 जोंहा 68 ना 1268 सिम बियो रायजो खुंदोंमोन आरो लोगोसे बेयावनो रुंसारिबो जादोंमोन बा डेथ जादोंमोन अके बियो थैदोंमोन दाइट जादोंमोन 1200 थ' जोंहा 68 एबा 1268 मायथाइयाव थ' सोंगोन माब्लाबा सुकाफाया माब्ला जिउ गोमादोंमोन बबेयाव होनोब्ला नोंथांमोना नैबेखौ होबानो जाबाय सराइदेउआव नै बेयाव दङ 1268 मायथाइयाव बेनि एन्सारा थ' बेयावनो बेनिफ्रायनो कुइसनखौ सोंनाय जायो स' बे क्लियार जाबायना लोगोफोर बे क्लियार जाबाय दानिया बाथ्राया जाबाय आङो बेयाव जास्ट बेसिक होग्रोनाया बेनो बेखौ नोंथांमोना कनसेप्ट क्लियार जाग्रोदो होमबानो स्टेप बाय स्टेप नोंथांमोना हालांबाय थागोन आं आसा खालामो हालांबाय थागोन आरो जेसेबांहाय नोंथांमोननो बेबायदि ट्रेन्सलेट खालामनानै लाना फैगोन आरो बे पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै ला नट्स खालामनानै ला बिनि उनाव बेथ' थैबाय नङा होमबा राजाया थैबाय फार्स्टआव सुकाफाया थैबाय बिनि उनाव फिसाज्ला दंमोन सासे बेनो जाबाय सुसिफा थ' सुसिफा थ' बिनि उनाव फिसाज्ला रायजो खुंदोंमन फेहेरदोंमोन रायजोखौ सुसिफा होननाय बिनि फिसाज्ला दंमोन आरो नैबे सुकाफा थैनाय लोगो लोगोनो 1268निफ्राय 1281 सिम बियो रायजो खुंदोंमोन आरो गावनि रायजोनि बाउन्डारि एबा गावनि सिमाखौहाय बारायदोंमोननो बेनो जाबाय दकवा रिभारनिफ्राय नामदां रिभारसिम दैमासिम नैबे दकवा दैमानिफ्राय नामदां दैमासिम बियो रायजोखौ बाउन्डारिखौ फेहेरबावदोंमोन बारायदोंमोन आरोना स' नाथाय बे बारा गोबाव रायजो खुङासैमोन आरो बिनि रायजो खुंनाय पिरियडआ बेनो 1260निफ्राय 1281 सिम लोगोफोर अके स' जोंहा सुकाफानि खुंनाया सोंनांगौ मालाबा 1228निफ्राय 1268 सिम अके स' नोंथांमोना बेखौहाय गोसोआव ला बेबायदि माब्लाबा सोंनोबो हागौ
तो बेनोमोन आरो बिनिफ्राय जोंहा नेक्स्टआव फैगोन बिनि उनाव गोहोगोरा सासे राजा फैयो आरोना गोहोगोरा राजाया जाहैबाय नै लोगोफोर सासे गोहोगोरा राजा फैलायबाय बेखौ आं नेक्स्टआव लाना फैनोसैलाय बेनो जाबाय सुदांफा तो सुदांफा मुंनि सासे गोहोगोरा आहम डाइनेस्टियाव फैबावदोंमोन जायनि नामा फेमास बेनो जाबाय जों बेखौ मिथिगौ बामुनि कनवार होननानै जों मिथिगौ के बामुनि कन बा बामुनि कनवार होननाबो जों बेखौ मिथिनाय जायो सुदांफाखौ तो सुदांफानि फिसाला सुदांफानि बिफाया सोर होनोब्ला थियाव खामथि मोनना लोगोफोर आं सोंदोंमोन जे थियाव खामथि होननानै एबा थाव खामथि होननानै सोरखौ बुंनाय जायो होनोब्ला लोगोफोर बे जाबाय सुदांफानि बिफामोन आरोना बेखौनो खायसे हायाखै खायसे हादोंमोन मक टेस्टआव तो लोगोफोर बिनि सायाव डिटेल्सखौ आं सुदांफानिखौ नेक्स्टआव लाना फैगोन तो लोगोफोर सुदांफा बिनिफ्राय सुहुंमुं सुख्लिंमुं गासैनिखौबो लारि लाना फैगोन आं आसा खालाम नोंथांमोना बेयाव क्लियारखौ जाग्रोबाय कनसेप्टआ क्लियार जाबाय होननानै तो बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना जेब्लायबो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नैबे आंनि चेनेलाव बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव भिजिट खालामबाय था स' नोंथांमोना बेफोरबायदि माखासे आपडेटखौ मोननो गोदान आपडेट मोननो आरो जिके टाइमनि मोननो स' दानिया लोगोफोर जोंहा पार्ट 1 थांबाय दानिया बेनिफ्रायनो कुइसन बेयाव माखासे होनाय जाबाय तो नोंथांमोना बे कुइसनखौहाय कमेन्ट्सआव लिरहरदो गासैखौबो नायनानै जेरै नोंथांमोना नुनो मोनदों व्हाट इज द रियेल नेम अफ सुकाफा बेबायदि सोंनोबो हागौ एग्जामावहाय बा व्हेन डिड सुकाफा बर्न एन्ड डाइड लोगोफोर सुकाफाया माब्ला जोनोम जादोंमोन थैदोंमोन तो जायखिजाया नोंथांमोना गासै 7टा मोनदों कमेन्ट्सआव नोंथांमोना बेखौहाय लिरना हरदो तो बेनोसैमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट